सिगां UPPLनि सासे MCLAफ खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव UPPLनि MCLAनो थानाय नङा। जानुवारि 2025 मायथाइसिम जोबथा जानांगौ बे BTAD BTAD खौ लेरफिननांगौ। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। आंनि दा नोंथांमोननो मस्ट इम्परटेन्ट जे खोथाखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोब। दा नै ओरैबायदि खोथाया दा UPPLनि MPLA गासैबो बिजाथिफ्रा खारजोबसिगोन, निथा कर्मिफ्राबो खारजोबसिगोन। दा रायजो राजाया बेखौ फोथायनानै दं। माखासे जे BTR सुक्तिनि गासैबो माखासे इमप्लिमेन्टआ जाजोबब्ला बियो डिसबेन्ड जाजोब्बाय। ओमफ्राय बेजोंनो दा UPPLआव अनलि सानैल' लिडारफ्रा थासिगोन। बेखौ नोंथांमोना क्लियार होगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायलांजोब। आं नोंथांमोननो भिडिअखौ होग्रोन। जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां UPPLनि सासे MCLA खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव UPPLनि MCLAनो थानाय नङा। खारै सानैल' मानसि थालांगोन चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन। UPPLनि गोबां MCL EMफ्रा खारनो थाखाय रेडि। UPPLआ दिनै लांदां जासिगोन सानैल' मानसि थालांगोन UPPLआव। बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन। रायजो राजायाथ' गैखाला UPPLजों आरो लोगोसे MCLA EMफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि। आरो बिथांमोन मोनथिगौ जे UPPL सरकारा जेबो मावनो हायिनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला। कनफिडेन्स लस जाबाय। बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय UPPL दोलोखौ नागारनानै माने BPF दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि। आङो जायफोर बिथांमोना 27 जानुवारि 2020 आव सिगनेटरि अर्गेनाइजेशनफोर दंमोन आरो जायफोर सिगनेटरिखौसो आं अर्गेनाइजेशनजों आंहा लेना देना गैया। जाय बिथांमोना सिगनेटरि दिनैबो बिथांमोना BTR एकर्डनि एक्जिस्टेन्सखौ आरो BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरो गोबां रोखोमनि दिनैबो ससियेल मिडियायाव नुनो मोनो। सम सम डिफेन्स मिनिस्टार हनारेबल डिफेन्स मिनिस्टारखौ लोगो हमनाय दाबावै नुदों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो समाव नुदों मानगोनां दिफेन बर'खौ BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा आलादा रायजो आन्दोलन खालामनाय जाफिननायनि बाथ्रा। बेफोरबायदि गुबै बाथ्राफ्राव जोंबो साफा कनसियास सिटिजेन हिसाबै बुंनो मोन्थाय दङ होननानै आं गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनानै आङो नोंथांमोननि गेजेराव आंबो बुंनो मोन्थाय दं हिसाबै आं बुंनो थाखाय आवगायनाय जाबाय जे आं दिनै बुंगोन 27 जानुवारि 2020 सनाव जि एकर्ड जालांबाय बे जोंनि एकर्डआ गमामायै गनायजाथाव आरो गनायजाथावना नङा। बेखौ नोंथांमोना जायफोर सिगनेटरि 2020 मायथाइनि 27 जानुवारि नेक्स्ट एकर्डनिफ्राय बे खामानिया जाबाय थादों। इनडाइरेक्ट मेनारै जोंनि BTC मोनखानाय 6 शिड्युलखौ जोंनि BTCनि 6 शिड्युला सिफायनायनि माबोरै आं बेखौ बुंगोन जे माबोरै होनाबा जोंना 40टा कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव जोंनि ट्राइबेल मेजरिटी कन्स्टिट्युएन्सिफ्रानो मोर देन 40%ल'मोन। माखासे कन्स्टिट्युएन्सि थेवबो STP रिजार्भ होदों जोंनो। माखासेयाव 30%ल'मोन। नैबे रिपर्टआव नायगोन बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इलेक्शन रुल 2004 दं जोंहा आरो नोंथांमोना बे डेलिमिटेशन जों प्रपार जानाय रुल लाबोनांगोन। रुल लाबोनानै जोंनि ST रिजार्भआ इनटेक्ट थानांगोन ST 6 शिड्युल कनसेप्ट मथे। आरो मोनसे बेनि थाखायनो आं खावलायगोन 27 जानुवारिसिम नोंथांमोना जि BTR नाम लाबाय थायो राइटिं पेडआव नुयो माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे BTR बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां। आं खावलायो, गुरै खावलायो। मानो खावलायो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ बेखौ आं खावलायदों। 27 जानुवारि 2025 मायथाइसिम जोबथा जानांगौ बे BTAD खौ लिरफिननांगौ। बेनो जोंनि गेजेट नटिफिकेशनाव दंखायो, रोखा लिरनाय दङ। बेखौ रिनेम खालामनांगौबा एमेन्डमेन्ट खालामग्रोनांगोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन दिनै रायजो राजाफोरखौ जों साग्रिद जानांगोन। बिथांमोनखौ मेगन नुहोथारनांगोन। खोनानानैबो खोनायाखै, नुनानैबो नुवाखै, नंगौआबो नङा बेबायदि गोबां मानि थाखाय अनलि मानि पावारनि थाखाय जोंनो पजिशन एन्ड पावारनि थाखायल' जोङो गावनि फाइनान्सियेल बेनिफिटनि थाखायल' जोङो दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानैबो बुजिनो रोङै जाफ्लानाय। जेरै माबोरै बुजिनो रोङै जाफ्लाखो
सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे गामियालायनो बिटिसिआव सोनाय जाबाय जे बाथ्राया नंखाय बाथ्रा जे बाथ्राया जाथावना नङा नोंथांमोना गले गले रिमा नोंथांमोननिखौ नैबे गामियाव हाबबाय नटिफिकेशननि गेजेरजों होलागासिनो दङ बेफोर बाथ्राया गनायजाथाव नङा टेक्निकेलि लिगेलि मानो गनायजाथाव नङा गंसे गामिया थाबाय हमना लादो गहपुर पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामि मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज माखासे फरेस्ट भिलेज थायो फरेस्ट भिलेज मैक्सिमाम फरेस्ट भिलेजखौ आं सोनाय नुदों रेभिनिउ भिलेजबो नंगौआ आरो कन्टिगुआस नांजाबनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों नांजाबनाय जानांगोन माजबाटजों नांजाबनाय जानांगोन नांजाबनाय जाथारनांगोन मानि थाखाय 6 शिड्यूला कुनु धरननि 6 शिड्यूल इंडियन कन्स्टिट्यूशन 6 शिड्यूल प्रोविजनाव गैया जे बे रोखोमनि सैटेलाइट काउन्सिलनि बाथ्रा फैया सैटेलाइट काउन्सिल नामा जोंना सैटेलाइट तो नङा आरोबाव मोनसे बाथ्रा गिदिरथार बाथ्रा जाहैबाय जोंना प्लेन मडिफाइड 6 शिड्यूल प्लेन एरियायाव जोंनि ओनलि वन जोंनि स्क्वायर किलोमिटारखौ आं खोन्थानो जोंनि स्क्वायर किलोमिटार जाहैबाय 8,970 स्क्वायर किलोमिटार जोंनिया बिटिसिनि बाउन्डारिया पपुलेशना मोर देन जोंना 35 लाखसो जाबाय दा पपुलेशना बाद बाकी जोंनि 6 शिड्यूलानो माने लार्जेस्ट माने पपुलेशन थानाय जोंनि बिटिसिया बांसिन सुबुं अनजिमा थानाय जोंनि बिटिसियानो बाद बाकी जिमान दङ कार्बि आंलं दङ आसामाव डिमा हासाव दङ ओमफ्राय गुबुन गुबुन आं बेफोरनि सायाव आं स्टाडि खालामगासिनो दङ जे बहा बेसेबां पपुलेशन दं आरो जोंनि एसेम्ब्लिनि पावार फांसन बा एग्जिक्यूटिव पावार एन्ड फांसन बेखौ आं नायगासिनो दङ जे जोंनियानो साबसिन एसेम्ब्लियाबो जोंना मोर देन माने 46 थाखानानै आरोबाव बिनिफ्राय बांसिन जानायनि पजिशनानो गैया 6 शिड्यूलाव जोंनानो हायेस्ट आरो बाद बाकिना 25 जनसोल' दङ 26 दङ अप टु 30 दङ अप टु 30 सिम दङ बे नमिनेटेड 25+4 बिदि दङ आरो माखासे त्रिपुरायाव दङ नोंथांमोना खारन भिडिअखौ नुबाय बे नुनायनि सायाव नोंथांमोना माबायदि सानदों जे नेक्स्ट 2025 सफैयैनि सिगां माखासे रायजोफ्रा सुइच खालामखाबाय जानांगौ UPPL खौ नागारनानै दस्रा दलाव खारजोबसिगोन नामा माखासे जे बिटिआर सुक्तिनि जे जानांगौ आरो बबेयावबा सोरखौबा माखासे माबानि प्राइम मिनिस्टार सोरखौबा हमनाय बा अबा हम मिनिस्टारखौ हमनाय दा बिदिसो जागासिनो दं एक्चुअली खारन डाइरेक्टलि जुदि सुक्तिया जुदि मोजां जादोंना बेखौ सोरखौबा हमनानै खावलायनांगौनि खोथा माखासे XNDBनि जेन'बा मोननांगौनि खोथा बेखौ खावलायबाय थानांगौनि खोथा गैया ना रायजोफोर नोंथांमोनहा नोंथांमोननि बे गोसोनि साननायजों माबायदि मोनदों आरो नेक्स्टआव जेनेबा बिटिसिआव जोंना सोर सरकार दागोन आरो सोरखौ मोनफिन जानो लुगैयो ना BPFआवनो गासैबो UPPLनि बिजाथिफ्रा MCLAफ्रा खारजोबसिगोन नामा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजो।